दिनै मोनसे जायगायाव बेरायहैनो नागिरदों जोङो फ्रेन्ड्स लोगो नोंथांमोन कमेन्ट हर लाइक हर दे शेयार खालामना हो साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर साबस्क्राइब खालामना हो दे लोगोफोर अननानै प्लिज दिनै जों मोनसे जायगायाव बेरायहैनो नागिरदों जोबोद मोजां जायगा आरो फोथारा समायना रमायनानो थांगासिनो दं जोङो दांसै महरानो गैथारा नालाय दिन्थिनो लाजिलायलाङोलै लोगोफोर अब्लाबो होबाय बोराय मोखांखौ लानानैनो हाय लोगोफोर अननानै साबस्क्राइब खालामनानै हो आंनो चेनेलखौ बयबो दे लोगोफोर नायलांदो लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ दिन्थिलांनोसै नायलांबाय था लोगोफोर जोबजासिम मोजां मोजां सिनारि नुथारगोन दे मस्त' थाखो दालांनि औवानि गिथावनाथार बारनो हाया गेदेर गेदेरखौ नुजोबलायथारो जि गोलावथार बेबायदिनो औवानि साखा बेबायदिनो बारगासिनो गोदानथार आरो बाहा लायो गोबां कारखौ 50 बाइकखौ 10 लायो नायलांबाय था नै बिराद मोजां समायना भिउ जायगायानो जोबोद मोजां भिउ नुयो जायगाखौ समायना नायलांबाय था लोगोफोर दे बिसिना नङालै बेनो नों गसंनायानो Này, saya. Ayo, này deh. Terus.